खुलुमबाय आंनि फंबाय असे अरुणाचलाव मा होनो महाराष्ट्रआव थांनो होननानै थांदोंमोन आंनि फंबाया बिसोर साथाम लोगो दंमोन आरो लांग्रा मानसिया जोंनि न'खरनि जायो बियो जाबाय नेरसोन बसुमतारी बियो महाराष्ट्रआव लांनो होननानै लांदोंमोन दाना 8 थारिखआव लांदोंमोन नैबे थांनाय 8 थारिखआव बेयाव लांनानै दाना बङाइगाव निउ बङाइयाव आंनो दोनलांदों गारिजों बिनिफ्राय दाना निउ बङाइयाव मा होनो मा साननानै मा जाखो माबायाव महाराष्ट्रआव थाङालासिनो रङिया फारसे बिसोर थांबाय रङिया फारसे थांनानै दाना बियो लांग्रा मानसिया रङियायाव खारखुमाबाय नैबे साथाम मानसिया आलाय सिलाय जानायखौ नुनानै सासे मानसिया फैनानै अरुणाचल फारसे खुरखाना लांबाय आरो दाना 10 थारिखआव अरुणाचलाव गावसिनि खामानि मावग्रा जायगायाव सहैबाय सहैनानै मा होनो बेलासिनि बिदिनो 5टा 4टा बिदि समाव सहैनानै जायै लोङै केम्पआव उन्दुबाय उन्दुनानै मा होनो 9टासो टाइमाव मोनानि 9टासो टाइमाव आंनि फंबाया पिसाब खालामनो होननानै ओंखारदोंमोन बेनिफ्रायनो ओंखारनायनिफ्रायनो गैया आरो दासिमबो गैया बे जानाय जाथायखौ नोंसिनि न'सिम सोर खोन्थाहरो बे लांग्रा मानसियानो खिन्थाहरदोंमोन मा होननानै खोन्थाहरबाय गिबियाव मानसिया खारबाय बायहेरायाव ओंखारनानै बेबायदि होननानै बुंदों गावसोर नागिरदों नागिराखै ओरैनो मोनानि नालाय ससे नागिरबाय जादों बेल' आरो बेनिफ्राय लांग्राखौथ' आंथ' सिनाया ओरैनो कन्टेक्ट नामखौ मिथियो सोरां बसुमतारी होननानै मा जिल्लानि सनितपुर जिल्लानि होननानै आंनि फंबायनि नामा गामियाव बेलेश्वर होनो आरो डकुमेन्टसआव बारहुंखा होनो बेसेसो बैसोनि जागोन बे बैसोआ बिनि बैसोआ बिदिनो 24-25 बिसिबांनि आरो अरुणाचलनि बबे जायगायाव थांदोंमोन अरुणाचलनि मा होनो जिर' मा होनोमोनलाय दापुरिजा होननाय जायगायाव थांदों होननानै खिन्थाहरदों अरुणाचलनि दापुरिजा होननानै न'निफ्राय सोर लांजेनामोन न'निफ्राय लांजेननाया फार्स्टआवनो जोंनि एसे न'खरनिनो जायो बेयो नेरसोन बसुमतारीया फार्स्ट लांजेनदोंमोन बे मानसिया खारबाय नामा दा मानसिया खारदोंना खाराखै जायखिया सम हमो फनखौ सम हमा बेबायदि माबायदि रायज्लायहरो जेबो गिनांगौ गैया गिनाङा ना होननानै बेबायदि बुङो आरो सानबेसे जाखो फंबाया गोमानायाथ' 10 थारिखआवसो गोमादों होनदों गासिबो लोगोफ्रा 10 थारिखनि बे मा होनो मोनाबिलि 9टा बाजि समाव पुलिस स्टेसन एफआइआरफोर होदोंना होआखै होनो होननानै जों दहाय थांदोंमोन ओमफ्राय असिफोरखौ लोगो मोनाखै सार बेबायदि दा जुदि नोंनि फंबायखौ बै जायगायाव सोरबाफोर नुयोब्ला नोंसिनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा खालामो जोङो बेखौनो मोजां लुगैयोदि जिखिनि जाया जिखु जाया जायखिया मानसिफ्रा लोगो मोनोबानो जोंनो खबर हरथों होननानै लायनायनि बेब'स्थाखौ जोंबो लागोन आरो दिनैनो लाखादोंमोन जोङो ओमफ्राय दाना असिनि जोङो मा होनो रिपर्ट मोनैनि थाखायसो जों थांनाय जायाखै थांनो होननानै जों बेग थेग बहनखाबायमोन जाबाय आंनि फंबाया हाबा जाबाय 2 गथ' दं सासे नै बेनो आंनि बिमायं बे देरसिन फिसाजो बे माबानि दा गोमानायनि आरो फिसाला दंबावो दुइसिन मावनो थांनायाव बे लांग्रा मानसिया खारखुमानायाव बे गोमाहैनाय जाहैबाय थारमाने मिथिगौ जोंबो बेखौल' मिथिदों आरोखि दा मानसिया बबे जायगायाव दङ जों मिथिला बेनोसै आरो दा नागिरनाय राहाखौ बिदि माबाफोर जायो नामा बिदिल' मोनाफिनगौ जुदि नोंथांमोना बे लांग्रा मानसिखौ जुदि गाज्रि जुदि माबा मोनोबा नोंथांमोना बे लांग्रा मानसिनि सायाव माबाफोर आयेननि बेब'स्था लागोन नामा जुदि मानसिखौ नागिरनांगौ बे साननायनि गेजेरजों माबाफोर राहा खालामजायो नामा बेखौ साननाय नांसिगोन